नों सुख्लाबना माबायदि जाखो नों खिथानांगौमोनलै हेल' एभ्रिवान नोंथांमोनखांनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिनखौसो बरायनो थालायबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना थ' दायो जोङो नै थाइजौ जानायदो आरोना दिनै अखा बोथोरबाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थालायदो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लायदो नै दायो जों थाइजौ जानायदो अखा बोथोरबाबो गोखै जानायखौ गारा जों हाननोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थालायदो जोंनि भिडिअखौ माने पकाथियाव नायो जोंनि भिडिअखौ नायलांबाय थालायदो गासिबो थाइजौआनो गोजौ गोजौथारलै खोरायबाय एता खायसे गाइस एता हाननोसै लोगोफोर हाननायखौ देखायबाय थाला दे दा जानाय सुरकिनायफोरखौ देखायखानोसै नै थाइसे मोनबाय आरोना दा लाव बंबंथार नै गाइसमोन हानखांबाय जों दायो नै गोमोनबो दङ आरोना नै गोमोन मोनबाय हानखांबाय नै गोदोर गोदोर लावखुम लावखुमथारनि नायलांबाय थादो दे माबायदि जायो लेमगासिनो खासे लेमगिरि बिथांजो लेमगासिनो बाल्थिंखौ नेथ्राना बायसिना दे गेरु नांनायसो दंखलनि बिराद मोजां आरो गोसोफोरा बाल्थिंनि गोसोफोरा मोजांथार गेरु नांनायसो लेमगासिनो नै जानो लुगैबाय आं गोखै नुबा खुदैयानो थाबथाखाया माथो बायमान खायमा खालायनो लेमलै बैफोरखौ जाग्राहाय आं गोखैथार इयो होलायनोसै अखा बोथोरबाबो गारालै जों गाइस गोखै जानायखौथाय मा इखौ जागोन इलाय मोननाय नै गाइस मोनहांबाय जाना थाइजौआ ओमफ्राय गोदैथार आरोना इयो लावबङा थुमफाफायासो गोखैथार गोदैथार जायो गेसावबो जाखाबाय आरोना भगबान गेसावसो ओरै जायो होमबा मार गोनां मोनजाथारो आं गायखो बा लेमहोलां जालां जाबाय नो गाइस नायलाय सबगा मोजां लायनो नाय सिख्लाफोरनिया गोदैथार इखौ सुरखिया ओरैनो हाना हागोन ना गोदै इयो मार गोनां मोनजाखायो जाजोबनो लुगैबाय नामा जाबाय थाबाय जानायखौ गारा मा टेस्टिखा जाजोबनोसै दैखौ मा टेस्टि गोजोनलायदों गेसाव जाजोबो गेसाव गैयामोन थाइजौआ मानोबा एबार गेसाव जाजोबदा खिथुआ एसे गोसोम माबा Yeah, boy. Yeah, boy. खिथुआ एसे गोखै गोसोमसो होनलायलांबाय आं खिथिला र' नै लेमखांसिगोन खासे जाना फोजोबबाय ओमफ्राय गेसावबो दोंसोगारो थाइजौआनो एबार माबा गेसाव जाजोबथार दा इमान गोखै बोरै एम्फौ फियो इसोरो बोरै थायो इसोर एम्फौ इमान गोखैयाव लेमबाय दं थाइजौआनो माबा गेस एफा मा अबस्था गैया खोमालै थाइजौआ माने इदि जादो थाइजौ गेसाव गैयामोन नियममोन एबार मानोबा गेसाव जादो नै गाइसमोन सुरकिनोसै दानिया लेमखांबाय सुरकिबाय सोरबा जानोबा फाय खाथियाव खिथि खाथियाव खिथि
Ôi, ta sẵn sàng là sẽ cài gì cô lấy thế vậy cái sau bây giờ đi thay luôn đấy cái sau cái phần này mát cứ khêu bố review của hàm thì ăn xong một tí 집용 đi 집용 đi làm giúp cái nhiều mà béo chưa một hạt chiều đến hết đây là thủng rồiทุบลุกให้เล่นหน่อยนิชาเลยไหน à cái Nisha pernah nang itu nama Nisha nang itu pak กำลังกลืนนะทำยังไง ini video mana dia ah biasa deh aku sih sayang kalau bukan sini kalau bisa sudah jangan ada ya video mana dia namun dia ya Lucu show 정말 발파시다. ayo ibu pasti 오픈 없는 거 맞다. naik bubur dia ah kaya lu segan agak kalau bisa kesini kaya lu kan ini mau mana ki 어디 자네네 Sao vậy? 지금 비비만. Sao gì? 이리 지나. Cầm leo lưng theo lần của đã. 아빠 한 번. Cái. Các bạn. Guys, hứa bé nữa. 팔로 어디 하루 돼? 우지가 우지 감다 지금 강자식이나. Đây. Sắp ta rồi phải đi nhá. Ăn này cái chuyện đầu video này. Này. Cái gì vậy? Con chỉ này xem nào. Lâu. Salad. Bwtwrni fitai bwtwrni jaeba, no? Tayyuni bwtwr jafude, tayyu khantal bwtwr jafude, kendu khantala jatoke. 근데 고구마가. 아까는 숨부러. Akan sumber banyak. Sumber terkait. 좋더라. 어디가? Aku jalan. karena siang guys man. Itu lu sang. 이거 남아요. Terus sisi tinggal boleh?